Hello. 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 Oh. Haina na? Oh my god. नोंखौ आं कन्टेक्ट खालामनो सानै दिनैसो मोनबाय आं। नोंना फना मा जायामोन? दिनैसो नांदों जे आं बर'नि सासे राइटार। मोजां कन्टेन्टफोरखौ बुथुमनानै लिरनांगौआ आंनि बिबान। मानोना खायसे मोगथाङाव जालांनाय जाथायफोरखौ लानानै लिरनाया बेखौ स्क्रिनाव देखायनांगौआ आंनि बिबान। जोंनि हारिनि सुबुं माहारिनि मोजां मेसेज होनाय जायो। बेनिखायनो आं लिरनानै सावगारिफोरखौ फोसावो। दे। मेडामा माला सम होनो हागोन? दान्दिसेल' सम हो मेडाम। आं थांनानै नोंथांनि जालांनाय जारिमिनखौ लिरनानै पाब्लिश खालामनानै होनाय जागोन। दे। जागोन दे मेडाम, जागोन। दे दान अब्लालाय। दे मेम, थेंक इउ दे मेम। होनबा आं दसे उनाव ओंखारलांनांसिगोन दे। दे मेम। होनबालाय मेडाम जागायनोसै नामा? दे खोन्थादो होनबा। आं उन्दै समावनो आंनि आइ आफाया रुंसारि जाना थाङो। बेखायनो आंनि आमाइ आनैया गावसोरनाव लाना लाहैदोंमोन। जेब्ला आं हायार सेकेन्डारि मोनो अब्ला जौयेनखौ लोगो मोनो आरो जों मोजां मोनलायो। बेखौ मिन्थिनानै आंनि आमाइ आनैया आंखौ होखारहरो आरो आं आंनि न'आव हारसिङै थाहैफिनो। हायना, नों न'आव हारसिं थानो बोरैबा मोना नामा? मानोलाय बोरैबा मोनबालाय माथो खालामनो? थायैनो सर' जालांबाय। आंहासो बोरैबा गिलुं मोनलाबाय थायो। नोंहासो गियोबालाय आंनावनो थाहैनो हागोन ना? थोद जाम्बि, बेबादि हानाय मोनब्लाथ' अराय समखौनो नोंजोंनो थाफाबाय थागौमोन आं। नंगौना? औ जाम्बि। नै मालाबानो 4टा जाबाय। थौ दोनलांनोसै आङो। फैदो। सोरनि फन फैदों? एक्सनसो। दे होमबालाय थाथ'दो। आं नोंखौ खयबार बुंनांगौ फन दा खालाम होननानै? मा? आं नोंनाव फन हरनो मोना? बेलाय मा बाथ्रा जाखो? आं खि नोंनाव फन हराबा थाबाय थानो हागोन? नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा? जेराव नों आंनि आरो आं नोंनि अराय सम जाबाय थाखासिगोन। र'! आं दामखायाखै बस। बा, एफा दुगि बाथ्रा बुंबाय नों? आंहा मोजां मोननाय दंखायो। आरो खोनासं, बेनि मुङानो जाहैबाय जौयेन। जोंनि मोजां मोनलायनायखौ रावबो हमथानो हाया। मिथिबाय ना? मा? हाय दान। बस, फनखौ दानबाय नामा? दानबायलै। बरिया। है! आइदै बस, बाथ्राया होनबाय सोरबा, आंहासो सोबा जाबाय। मानोथो खाथियाव थायो, बुरबक? ओइ बस, बेफोरबायदि सिख्लाखौ माबोरै फसायनांगौ आंनाव बेफोर आइडिया खायदाया दंजोबोब्रा। नोंनो खोन्थाजोबगोन आं। गुड, बेफोरसो दा आंनि मानसि। बाथ्रायाथ' नंगौना नङा जाखो? नंगौलै बस, नंगौ। सानफ्रोमबो बे लामाथिं थांलाय फैलाय खालामबाय थायो बिसोरो। नंगौलै बस, दाखालिबो जों बे लामाथिं थांनाय नुदों। ओइले माथो फैबावबायसो। फैमारबायना सार? नंगौ नामा? फैमारबाय। बोरै मिथिखोब्रा नोंलाय?
नोंनि साइडखौसो फैबायना दिनै आंनि साइडखौसो फैबाय थायोमोन दासो फैदों हनै नंमारगौसो माथो वाइट ओरै लाखि ओरै फै ओरै लाखि लाखि लाखिगोन ना लाखिया नों लाइसेन्स दे आरसि दे र' जाम्बा पलुसन दे जौवेना नोंनो नङामोन होनबा औ आंनो नोंसोरलाय सोरथो आरो मा नांगौ आं सोर जों सोर ओइ हायना नों खिथायाखै नामा बेनो जों सानजोंदि मोजां मोनलायो बा बेबादि बाथ्रा लाखुमालायनानै दङ आरो नोङो ओइ आसोलफोर नायलाय एफा मोजां मोनो आं बेखौ बेबादि बाथ्रा लाखुमालायनानै थायो बिदियावनोथ' जबरदस्ति खालामजायोलै ना आया ओइ हायना नों गाबबायसो नामा ओइ आखाया हगार जौवेन थांसैथौ आं बिदि दावराव दावसियाव थाबाय थाला थ' गाखो इस बस दांनोबो मोनासै माथो नोंलाय औ बस आसा थाबाय नामा दाद बुरबकफोर दिनै मोनाखै सानसेबा बेखौ अख्रुजोबगोन आङो थौ जौवेन आं बेखौ बारे बारे बुंबाय थाखायो फन्दा हर होननानै आंखौ सामफ्राम डिस्टार्ब खालामबाय थायो बियो आं नोंखौ दुखु मोनजानो गिनानैसो खिथायामोन हायना आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो नोंहादि आंनि सायाव गोरोन्थि खामानि मावनाय नङा होननानै जाबाय दे हायना बुजिजोबखाबाय आङो नों सिन्था खालामनाङा ओइ जाम्बि दागाबसै आं थानायाव नों जेबो जाया बाराद्राय दागाबसै दा मानसिफ्रा नुलांबा जुदासो सानगोन फै गाखोदो थांदिनि नै आफा औ आयै आंना देहायानो जाथारलाहाय आफा बिहामजोनि मोखां नायनो लुगैबाय आं लाबोदो फिसा बे नोंनि मोजां मोननाय हायनाखौनो लाबोदो आफा आं मालायफोरनि बायदि बासिग्रा नङा मोजां मोनलायदों नालाय मोजां मोनलायदों नोंनि फसायनायानो आंनिबो फसायनाय आफा संसारखौ मोजां जालांबानो जाबाय आंनाबो देहाया जाथारला एसे थाब नुलांबा मोजां जायो आरो मा जागोन दे आयै आं हायनाजों रायलायहरगोन दे हेलौ हायना आं दिनै नोंनो मोनसे सारप्राइज होनो नागिरदों औ नाङा दानो खोन्थाथ'वा आङो फैग्रोदो नों नाराबारिसिमल' दे जों सानैजों दि बैयाव लोगो हमलायबाय थायोमोन बेयावनो सौफैदो नों आंनि गारिखौ दिनै नै सासे लोगो लांथ'दों औ दे फैदो आं नेगासिनो दं दे ओइ बस नै लाबोबाय दाद हगार दालाय माथो फै अमा लाखादोंमोन आं नोंखौ अख्रुजोबगोन ना अबाव खारग'नो नोंलाय
सिख्ला मानसिखौ बिदि हंख्र' हसि लाबोयो नामा एसे लाबोनालाय एसे मोजां लाबोबानो जायोना खालि दांनायनि सान्सावल' थायो मालायनि मालखौ नुवाखै दा गाबलांबायना औ आरो मोनसे खामानि दंबावो दिनैनो मावफुंनांगौ हायना मा जाखो हायना थौदो दिनैनो आं नोंखौ जोंनि न'सिम लांखानोसै नाथाय जवेन नोंसिनि न'खराव जेबो मोनथिया गारा बोरै थांनो हानो नोंनो दिनै मोनसे सारप्राइज होनो नागिरनाया बेनो बे बाथ्रायानोमोन हायना जे नोंखौ आइया बिहामजो महरै लांनो थिनखादोंमोन थौदो आं लांखानोसै दिनैनो नोंखौ बिदि आरो हारसिङै नोंखौ बोरै गालांनो आङो जवेन नोंहा जुदि आंनि सायाव जेबो मुगैनाय गैयाबा थौदो अब्लालाय हायना बिदि दाबुं नोङो थौदो आं नोंखौ दानो लाना थांसै जोंनि न'सिम फैदो मादै औ जौयेन गैया नामा गैया नोंसोरलाय सोरमोन जोंसो मादै जौयेननि लोगो जेबो नङा मादै ए ओरैनो बेरायनो फैदों जौयेनखौ लोगो हमनोसो फैदोंमोन दे ओइ बारा गोबाव थाजानाय नंला दौदो गेटखौलाय मानो खुला गालांखो आइयालाय फै हाबबो ना बहायबासो ओंखारलांदों आयै आयै मा जाखो आयै आयै मादै आयै मादै नोंखौ सोर बिदि खालामलांखो मादै आयै आयै मादै मादै नोंखौ सोर बिदि खालामलांखो आयै नोंखौ सोर बिदि खालामलांखो आइना
आं लोगोजों संसार जानो थाखाय नैबे हादराव थाफैनांबाय। जोबोद दुखुनांथाव। आरो नोंथाङा आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला आङो थांनोसै। थादो।